बर'नि गोदान जांख्रिथाय 21 मुगानि बुहुम समाजजों समानै आगान सुरफानो आरोबाव गोदान मोनसे जांख्रिथाय। बे जांख्रिथाया नङा बियो राजखान्थि मोनथायनि, बे जांख्रिथाया नङा बियो सुबुंनि बेरेखा, बे जांख्रिथाया नङा बियो खुंथायनि बेरेखा। नैबे बरायनाय, बे बरायनाया मोनसे थुलुंगा आरो बे थुलुंगाया सासे मानसिनि जिउखौबो सोलायनाय लानानै फैनो हायो। जिउनि हान्थिनायखौ, जिउनि जौगानायखौ, जिउनि आवगायनायखौ नैबे थुलुंगाया थुलुंगा होनाय बेयो मा खालामनो लायो, बे सोलायनानै लाना फैनो हायो। अनजालु फरायसाफोर, जौसाङाव जिरायनाय मानगोनां आलासि नोंथांमोन, जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बे दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायखौ दोनथ'नायनि उनाव बर' माहारिखौ माबायदि जानो माबायदिहाय जौगाहोनो हायो बेफोरनि बाथ्रायाव आंबो सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि दुलाराय बर' फरायसा आफादा मेट्रिकआव मानसिफोरखौ मोननाय फरायसाफोरखौ बरायनाया दुलाराय बर' फरायसा आफादनि सुबुंनि सानस्रिया गेवलांसारो, गोब्राब नाजानायजों जाफुंसार हाबा मावनो गोसो